गाइस नोंथांमोननि गेजेराव फैदों जों बेसेबां गोबावनि उनाव थफ्ला लानानै फैदों मेम्स रिभिउ खालामनो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबाय थानाय लेखा मेम्स लानानै फैनायखाय जों दिनै लानानै फैदों माखासे ताजा गरम मिनिनानै गुस्ति गावफ्लानाय माखासे मेम्सफोर आरो बेफोर मेम्सफोरखौ जोङो ससियेल मिडियानिफ्रायनो कालेक्शन खालामदों थ' नोंथांमोना नायनानै एसे मजा लादो अभी मजा आएगा ना भिड़ो तो चलिए शुरू करते हैं गिबि मेम्सआव दं जोंहा पिंकु जिनिफ्राय गार्लफ्रेन्डनि सिगाङाव गुबुन सिख्लाखौ बाख्नायनाय आरो पेट्रल पाम्पआव सिगारेट सोबनाय एखे बाथ्रा माने अरजों ब्लावनायनि चान्सआ गोबां राबननाव 10था खर' आरो 20था मेगन थाबाबो नोजोरा थेवब्लाबो सासेनावल'मोन सितानावल'मोन दानि जुगनि सेंग्राफोरनाव खर' मोनसे मेगन थाइनै थेवब्लाबो नोजोरा गासै सिख्लाफोरनावल' खोलि जुगनि राबनफोरब्रा अच्छा मेलेम दंबालाय मा जानो सिख्लाया खेबसे मिनिस्लुबानो फाग्ला जायोबा बर' सेंग्रा सिख्लाफोरा गुबुन बिथिङाव बेसेबां आखा फाखा मिथिया किन्तु फट' आरो भिडिअ भाइरेल खालामनायाव आखा फाखाथारलै गोसो थोलायनाया सरकारि साख्रि नामा हा बैसोनि खोथा फैनो बियो जाबाय अपेन इउनिभार्सिटिसो जायखिजाया बैसोआवनो एडमिसन लानो हायो कलेजाव जिएसनि गार्लफ्रेन्डआ जेसेबां लेभेल दिन्थियोना इसेबां प्रिन्सिपालनि हिनजावाबो लेभेल दिन्थियालै आरो र' आं मोनसे आवरायनि साला मालाबा ओरैबायदि गोसो जायो दाउ जाना बिरै मानसिफोरनि खर' खिदालाबायनो आलादाथारलै फाग्लाफोर मेम्सब्रा बेबो बे आसाम सरकारा एगजामसो खुंदों ना आंनि बैसोजोंसो गेलेदोंब्रा हमनो हायाखै आं एथ' गोरा फैयोबा बोरायलांगोन अब्लाबो साख्रि मोननाय नङा आंनि गोसोखौ बुजिग्रा रावबो गैया नाथाय आंखौ गोरोन्थि बुजिग्रा सुबुंफोरनि आंखाल गैया दे खिन्थु सोरबा मबाइल फाहामनो रोंगौब्ला आंनिखौ एसे नायना होलाय माबा सिख्लाफोरनि कल SMS फैथारला आंनाव सिटिंफोरावसो माबाफोर जानानै दं नामाथाय बे फाग्ला बिदिजों जायो बेलेग जायगायाव मालाय हौवाफोरा उन्दुलांबा हिनजावफोरा खाफालाव खुदुमो जोंना आसामाव मा नुनो मोनो हौवाया उन्दुलांबा लंपेन्ट पकेट गस्ला पकेट फैसा दांग्रोम खुमानायफोरखौसो नुयो हलदं मलदं जारि दं दाउसा मासे गां दं बयफ्रेन्ड मोनाखैब्ला आं दं रिलेशनशिपआव थांनाय ट्रेनाव टिकेटखौनो मोनासै आं दिनैसिमबो सेंग्राफोर मावथि सिख्ला नांगौबा नैबे दैज्लां सेसनाव नागिरना लाखा मानोना नैबे समाव मावथि सिख्लाफोरखौ गोरलैनो सिनायनो हायो जायनि महर मोखाङा गोसोम बिसोरखौसो फटा गावनि बिसिखौ ओरैबायदि अननांगौदि जाहाथे बिखुनजोआबो बुंनो बाध्य जायो नै जावायसो नोंबोनांखौबो नोंनो लांनानै लाहैदो ओरै आरोखि बे फाग्ला बिदिजों जायो साल खुन्थानि रोदा नागिरनाय आरो दानि दिनाव सिंगोल सिख्ला नागिरनायजों समान साला खेबसेयावनो सेफायना गालांबायलै नों आंनि गोसोखौ जानांगौ नों अन्थाइ देख्रुबग्रानि फिसाजो बिनिखायनो खेबसेयावनो सिफायनो हाबायलै नों आंनि गोसोखौ सिंगोलखायनो जानला मेला बेरायनो लिंबा थौ होनफ्लांगारो आं मानो सानफ्रामबो मेम शेयार खालामो जाहाथे नोंसोर आंखौ गोथाङै दं होनना मिथियो अच्छा हिनजावखौ एसे साइज गोनां गुफुर गावदां नायना लानो नाजा बाबुमोन ससियेल मिडियायाव भिडिअ पस्ट खालामनो हो केमेरामेन जाना मासाव 3000 4000 5000 फैब्लाबो एसे न'खर सोलिनो हागोन आंथ' लेखा रोङि सिख्लाजोंसो हाबा जागोन ना बियो सोरजोंबा मेसेज गेलेखुमानो हागोन ना आंनि मेसेज गेलेनायखौ फरायनो हागोन जेब्लानिखि पाब्लिक टयलेटआ लक गैया जायो आरो सोरबा दरजा नारफैयो अब्ला खिबाय थानायाव अबस्थाया मा जायो नाय लोगोआ गोसो थोलायनायाव बरबाद दाजाथों बिनिखायनो लोगोनि गोसो थोनायखौ पटायना लाबाय आं पासवर्ड गैयै वाइफाइ मोनगोन थेवब्लाबो दानि सिख्लाफोरखौ आंनाव गोसो थोनाय दंखायो होनना बुंना लानाय सिख्ला मोननाय नङा बुंगोन ना बिसोरो दंमोन दा गैला LIC एजेन्टनि खाथियाव नों दसेल' 10 मिनिटसो बुजायजालाय नों गावखौनो ओरैबायदि मोनगोन बुजायजानानै जे थांना थानायनिख्रुइ थैनायासो बांसिन लाबसिन केमेराखौ गाज्रि साननानै गंथामसो मबाइल सोलायबाय आं नाथाय दा मिथिबाय आंनि महरासो गाज्रि भिटामिन गार्लफ्रेन्डनि खम जानायनि थाखायनो लोमजाबाय थाग्रा जाबाय आं महरा जाहोआ बेयो सैथो नाथाय महरा मोजां नङाब्ला रावबो फसायथारा बेबो सैथो कैसा लगा मेरा मजाक सासे थार जिउनि लोगोरिखौ नागिरनो थांनायाव 10-12 जनखौ मोजां मोननाया जेबो गाज्रि नङाथ' एक्सखौ लाफिननाय माने फिथा जनाय सेन्देलखौ दिरुं सोना गाननाय बे फाग्ला बिदिजों जायो जारिमिना रोखा फोरमायो
सिख्लाफोरनि जेसेबांनो खाथि खाथि थांगोन एसेबांनो सेंग्राफोरा गोरोबनि सायाव गोरोबसिन जालांगोन। एक्सकिउज मी नङा, एक्सकिउज मी। नोंसोर सिंगोल सेंग्राफ्रा मा बुजिनो बन्दुफोर, जि एबा खनसे कल वाइटिं मोनबाथाय 100टा कुइसननि एन्सार होनांगौ जायो आं मिथिबाय। गरम बोथोराव सिख्लाफोर थानाय रुमाव जानला मेला दा हाबैखालै खान्दा खान्दा गारनानै थाजोबखायो हले। खान्थाल जाबा आथा नाङो, खान्थाल जाबा आथा नाङो, सेंग्राफोरनो फेसबुकआव मेसेज रिप्लाय हरदावबा लेथा नाङो। समझ रहे हो? नोंखौ फकास खालाम नोंखौ फकास खालाम गुबुन गासैखौबो ब्लारसो नुग्रा जाबाय आं। गोरिब समझाया क्या? साला मास मोनफ्रोमबो आम्बानिनो 300 टाका हरो आङो गम दं। समझ रहे हो? आं इंलिस रोङा माथो जाखो? इंलेन्डनि मानसिफोराबोथ' बर' रोङा ना, हिसाब बराबर। बे फाग्ला बिदिजों जायो। एक्सनि हाबा जानो थांदोंमोन, अब्ला हिनजावसानि बिमाया सोंबाय नोंलाय सोर? आं बुंबाय सेमि फाइनालाव जेननाय गेलेगिरि, दायो फाइनाल नायनो फैदों। बोराय बैसोआव फैसा सेभिं खालामनायनि लाबा नै। मास्टारा बुंबाय एक्सनि भेलुखौ खोथालाय। आं बुंबाय सार जिउमोन बियो आंनि। बिनि गोसोआवथ' जायगा मोनासैनो आङो, खिन्थु फाइनालि ब्लक लिस्टाव जायगा मोनमारबाय आरो आं। हाजार मेम शेयार खालामना दोनलांगोन, जाहाथे देनां फिसौला फिसौजोआ आंनि एकाउन्टखौ चेक खालामना मिथियो आबौआ सेंग्राया माबायदि हारामिमोन। ओरैबायदि हायना मुलि होगोन ना, जेरावखि नायबाबो आंखौल' नुगोन नों। गेलेनो गोसो मोनबा खोन्थाबानो जायोमोन ना, आं नोंनि थाखाय गेलेग्रा बेसाद लाबोगौमोन। नाथाय आंनि गोसोजों गेलेनायनि मा गोनांथि दंमोन? लास्ट मेसेज टु माय एक्स। समजों लोगोसे जायफोर मानसिफोरा सोलायलाङो बिसोर मानसि नङा, बिसोर गांफा केलेन्डारसो, केलेन्डार। सिख्लाफोर, गान्दौला राजाया नोंसोर नङा, जों बालन्दा सेंग्राफोरासो। जेब्ला गोसोनि बेमार जायोना अब्ला 3 गथ'नि बिमाखौबो समायना नुयो। मैयासो गार्लफ्रेन्ड खालामना लादोंमोन आं, आरो दिनै 1500 रां नांगौ। जानो हागौ रेजिस्ट्रेसननि रां। एक्सखौ गोसोखांबाय थाना लाब गैया, सनि ग्रहआ दानगारलांबाय होनना बागरलांदो। बिफोरासो रिलेशनशिप स्टेटासखौ सिंगोल होनना लायो। जों लेजेन्डफोरा मेरिटसो होयो, मेरिट। गेमार सिख्लाखौसो लासिगोन आं, गेम गेलेग्राखौ, जाहाथे आं कल खालामै समाव गुबुन सेंग्राजों बिजि जायालासे गेमाव बिजि जाना थायो। अच्छा। थार मोजां मोनलायनाया सानसे फैफिनो। आंनियाबो मैया फैफिनदोंमोन, नाथाय गावनि हाबानि लाइजाम होनो। फेसबुक प्रफाइलखौल' लक खालामना जाया जारौमोन, हाबानि समसिम गावनि सोलेरखौबो लक खालामना लानांगौ। सानसे समाव नोंनि अनगा आं रावखौबो मोजां मोननो हानाय नंला होनना समाय लानाया आंनि सिगाङाव साला दाउज्रोमा दिनै आंखौ गारना 2-3 सेंग्राजों लाइन मारिगासिनो इयो। आं सानबाय थायो सम रां दाहार लन लानायफोरबादि गार्लफ्रेन्डखौबो सासेसो मोननाय मोनबा। बाराबा आंना रावजोंबो नायसनजाथाराबा फन नाम्बारखौ जेरक्स खालामना बिफां सिथाबगारगोन। अननाय होनो होनना अननायनि थफ्लाखौ लानानै नेनानै दंमोन आङो, नाथाय रांनि थफ्ला गैयैखाय रावबो नुसनासै। जेब्ला खायसे सिख्लाफोरा न'आव रायजाबाय थायो अब्ला बिसोरनि साननाया मा खोनासं। खनसेल' हाबा जानानै हौवानि न'आव थांनो मोनथोंहाय, आलासि जानोबो फैयाहां बे न'आव। लोगोफोर, दाथ' बैसागु सफैसिगोन नालाय बैसागुआव मोसौ थुखैनायनि मेम्स आवरायनि दाना। लाव जा फान्थाव जा बोसोर हाबा जा, बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन जुलि गेदेर। बिमा बिफा बादि दाजा, जुलिनि उनाव जुदा जा। बारि खनानि एम्बु बंगला, दानि सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर बादुला। दिग्लिलिटि मोसौनि मुलि, साना हसिया नोंसोरनि जुलि। लावथि ख्रि ख्रि गान्थि, हाबानि उनाव नोंसोर जागोन खान्थि खुन्थि। बरियालै, खिनो ओंखारबायलै सामथाय, थांसै खोमा थांसै। नोंगौ दे, खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि मेम्सखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जों फैबावगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबाय था। चलो।